एभ्रिवान वेलकाम टु जास्ट बर' इउटुब चेनेल आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनियावनो मोजाङै दङ दिनैहाय से खाथि फोरबो दिनैहाय खाथि मासनि दिनैहाय गिबि सान आरोना लोगोफोर दिनैहाय जोंना गामियाव से खाथि फोरबो फालिगोन बेखायनो स' नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गासै बाथौ धोरोमारि बिथांमोनानो दिनैहाय से खाथि फोरबो फालिगोन आरोना लोगोफोर बांसिनानो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंना बोरैहाय फालियो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना नङाबा मिथिनाय नङा आरोना लोगोफोर नुनाय नङा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ'थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायदों भिडिअनि गेजेरजों जे हायो आं शेयार खालामगोन नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं दायो मन्दिर खाथि मोनफैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो मन्दिरखौबो देखायनि जाय बेनो आरोना जोंना बाथौ मन्दिरा दायो जोंना नै रायजोफोरा थांनो थाखाय रेडि जाबाय नै इथिंजाय नै बेनो आरोना स्टेजबो बानायदों नै बावहाय प्रग्राम दङ रेडि बानायना दोनदों आरोना फिरफिला बिरहोनो थाखाय नैथिंजाय ओमफ्राय नै बावहाय रायसंगासिनो दं आरोना माइनाव बुरखांनो थांनो थाखाय नायदों आरोना ट्राइ नायदों दायो दे हारसिंथ' हानाय नङा ग्रुप थागोन आरोना बावहाय दे हमदो नुदों नामासै मानसियालाय नुदों नामा नुनाय बायदिसो होसोदो बिदिसो जाया खेल दं आरोना हांसो हमनाय ओमफ्राय माखासेफ्रा रेडि जाबाय आरोना थांनो थाखाय ओमफ्राय नै बावहाय दङ नायदो नोंथांमोना मानि थाखाय बेखौ बानायदो जोंहा थामथिसे खाथि माइनाव फोरबो आरोना दिनै हारिमु बिलिफां दङ बानजायगिरि 2 नं खाजुनिया लाइमोन आफाद आरो रायजो राजा थावनि 2 नं खाजुनिया बर' गामि खालार 19 अक्ट'बर 2023 आरोना नै हारिमु बिलिफां दङ दानिया थांसै आरोना माइनाव बुरखांनो थाखाय सिगाङाव थां Ong ring kling putse, ong ring kling putse, ong ring kling putse, ong ring pislaka. Nang gusto mo? Beltek. Ini akhir kita dulu. एकदम कुराथार. Wala ba mutasi labi jibi? Akhir kita ni menciklu kan? Yo laju. Cimbo dong nih माखासे नायग्राफ्रानो बांसिन आरोना Mainaw sila na tayo.
गाइस दायो खुलुमखांबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोननो आं दायो खेला देखायनोसै आंसो हमनाय आरोना लोगोफोर साथाम 3 मिनिट होदों जाहैबाय 3 मिनिटखौ हमनांगौ जाहैबाय आरोना साथामबो आथिंखौनो हमदो सेकेन्ड पास नै प्राइज मोनग्राया 50 थाखा थाइसे थाइनै 50 थाखा थाइनै गैला देरहाबाय आरोना बिसोरो ओमफ्राय नैथिं हारिमु बिलिफांनि थाखाय माखासे साजायगासिनो नै बेलेन्स सोगासिनो दं बिथिंजाय जाबायना आरोना नै एसे बक्स रेडि बानायगासिनो दं बे बक्स गंसे ओरैनो नै बेनारा बेनो जागोन हारिमु बिलिफां दङ दानिया नै बावहाय बारियाव आलारि बाथि लागायनोसै आरोना खला लागायनो नागिरदों नै से काति फोरबोनि दिनै गय बारियाव लगायदों खला लगायहांदों आरोना नै मैगं फोनो थाखाय बेखौ हालौदोंमोन आरोना नै ओमफ्राय नै बावहाय लागायबाय दायो गय बारि जाहाथे गया थाब थाबनो फिथाइ थायो बेनि थाखाय जेनिबो लकसान जाया जाहाथे बेनि थाखाय दायो लगायहांदों एम्फौफोर बायदिसिना एम्फौ एनला जायालासै मोजाङै मोजां जाहाथे उनाव फिथाइ होनो हायो बेनि थाखाय बाथौआवबो लागायखांबाय आरोना दायो माइ बारियाव लामायाव लागायनोसै आरोना माइयावबो लागायनो आरोना न' खाथियाव एसे माइ गायनाय दं बावहाय लागायनि से काति फोरबोनि दिनैसै आरोना मालायफ्रा मैयानो बांसिनानो लागायदों हारसाफोरा बर'फोराबो सोरबा सोरबा मैया लागायदों आरोना ओमफ्राय दिनै जों गामिना दिनै बांसिनानो दिनैसो लागायगोन आरोना आरोबाव माइ फिथाइया गोबां बुरजा थायनायनि आलारि बाथिखौ लगायनोसै जाहाथे आरोबाव बुरजा थायबोयनि दासो थायहांदों आरोना माइआ ओंखारगासिनो दं दासो लगायबाय आरोना लोगोफोर से काति फोरबोनि ओमफ्राय नैथिंजायबो माइ फोथाराव लागायबाय गाइस दायो आं थांनो नागिरदों जोंनि बाथौ मन्दिराव आरोना लोगोफोर दानिथ' नोंथांमोना नुखांबाय नङा होमबा माइ बुरखांनायखौ दानिया माइ बुरखांनायनि उनावबो लोगोफोर आर'ज गाबनानै सानाव आर'ज गाबदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आर'ज गाबखांनानै दा मोनाबाय ओमफ्राय दायो न' लाबोसिगोन आरोना माइनावखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माइनावखौ रानगोन आरोना बाथौ मन्दिराव बोरै रानो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै हारिमु बिलिफां दं आरोना लोगोफोर नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था आं दायो मन्दिराव मोनफैबाय नै स्टेजआ बेनो जागोन आरोना ओरैबायदि मोजां साजायदों जोंना गामिनि सेंग्राफोरा ओरैबायदि डेन्जारेस माने नै बेफोरबायदि नुदों आरोना नैथिंजाय बक्स माबा माबि रेडि बानायगासिनो दं आरोना नै दायो नोंथांमोननो देखायहैनि आङो नोंथांमोन हाखोबा गिदिंखांबाय आरोना लोगोफोर हाखोबा गिदिंखांनायनि उनाव दायो ओंखारलांबाय बे फार्स्टनिया रायजोनिखौ मन्दिराव दोनगोन आरोना रायजोनि बाख्रियाव ओमफ्राय नै माखासेफ्रा गावबागाव न'आव लांगोन आरोना बिसोरो दानिया गावबागाव न'आव लांसिगोन आरोना इथिंसि माखासे फैबाय माखासेना इथिं आरोना दानिया न' सफैबाय आरोना नै दैखौ
बसुमतारी बिथाङा गैयाबाबो रोजा मोनसे दन्दी बसुमतारिया 40 टाका 40 रां बान्था रिबिका बसुमतारिनो आरोबाव दंबावो बालें बसुमतारिया मोजां मोननानै 50 रां बान्था ना हारिमु फिल्फिला लाना मोसानाया बेसेबां समायना गोनां आरोबाव दंबावो गावनिनो आंगो बिमादै बिमादै जयमती बसुमतारियाबो 40 रां बान्था आरो दंबावो मोजां मोननाय गामिनिनो हालमाजि बिथां निपेन सरकारियाबो 20 रां बान्था बावदो रोजा रोजा आरोबाव दंबावो गामिनिनो गामि बेंगिरि गावबुरा बसुमतारियाबो बिथांनि हारिमु फिल्फिला लाना मोसानाय बान्था बेसेबां मोनो बेसे आरोबाव दंबावो नायदो गावनिनो आंगो बिबै असे बिथाङाबो गावनि गोसो गोरबोजों बेसेबां होदो आं नामखौनो गारहैथारनो फैसायानो बुरजाथार जाबाय आरोबाव दंबावो फैगासिनो दं नुगासिनो आरोबाव दंबावो जोंनि गामिनिनो गोदोनि गामि दैदेनगिरि बिफा महर हरेन सरगियारि बिथाङाबो 40 रां रिबिका बसुमतारिनो बान्था जों नाजानांगोन जोंनि साखौ नाजानांगोन हारिखौ थिखांनो थाखाय फिल्फिला रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै 20 रां बान्था बिथांमोन नाजानांगौ आरोबाव दंबावो लहन बसुमतारि बिथाङाबो आरोबाव दंबावो आन्चलिक जोंहा गाहाय देउरिनि माइनाव बिथाङाबो आरोबाव दंबावो लक्ष्मी सरगियारि रोजा रोजा बान्था होनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय आरो जावगोना आबौखौ जय बर' हारि